Good morning लोगोफोर नोंथांमोनहा माबोरै दङ जानो हागौ बयबो मोजाङैनो दं दायो आंबो मोजाङैनो दं आरो नोंथांमोननि अननायाव दा फिन खनसे आंनि नैबे सन्जु बसुमतारी इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायहरनाय थाबावबाय आरो नोंथांमोनहा आंनि बे सन्जु बसुमतारी इउटिउब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो आरो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयारबो खालामनानै दाबाव आं जेसे हागौ नोंथांमोननि सिगाङाव मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन आरो बिदिनो रिल्स भिडिअ माबा कभार भिडिअ बिदिनो ब्लग भिडिअ आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामबाय थागोन आं मा खालामो मा मायो मा मावो मा मावा आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामबाय थागोन आरो बेखायनो नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो दायो आं मोनसे जायगायाव थांनो नागिरदों बे जायगायानो जाबाय रौतायाव आरो रौता टाउन खाथियावनो जायो ओमफ्रायो बेयाव जोंनि मोसानाय कम्पिटिसन दं आरो थांनाय मा मास मोनथाय मासखौ बावबाय आरो बेयाव खनसे कम्पिटिसन बानायना फैबाय बेयाव फार्स्ट राउन्डआव जोङो सेलेक्ट जाबाय आरो दा सेकेन्ड राउन्ड बे सेकेन्ड राउन्डआव सेलेक्ट जागोन ना जाया नायनोसै बेखायनो बेयाव थांनो थाखाय आङो एसे रेडि जादों आरो दा रेडि जानो माने रेडि जाथ'वाखै आं दायो दुगैयाखै माने नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै आं बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय दायो आं माने मोसानायाव मा गानगोन बेखौ लाखाबाय आरो नैबे गामसा ओमफ्राय बे आर'नाइ बेबो आर'नाइ गोजायाव गुफुर आगर बे गोथाङाव गुफुर आगर ओमफ्राय नैबे गिन्जि बोरायफोरनि गिन्जि आरोना बेखौ लाबाय ओमफ्राय नैबे रुमालखौ गुंग्राय फुगारना लाबाय आरोना मोसानायखौ फुगारना लाबाय आरोना बिदिब्ला आङो भिडिअखौ जागायलांबाय थानोसै बेसेबां हायो बेसेबांनो आं नोंथांमोननो देखायनो नाजागोन आरो दायो आङो एसे दुगैना लागोनसै दाथ' दुगैयाखै नै मेन क्ल'ज दङ गासै सिखारदों आरो सिखारनानै मात्र ब्रास खालामदों ब्रास खालामनानै मोखां सुनानै दै गुदुं दुंबाय आरो आं फार्स्ट फुङाव सिखारबानो दै गुदुं दुंगोरो आरो माने उदैया एसे मोजां मोनो दै गुदुं दुंबा बेखायनो आं दा दै गुदुं दुंनानै ओमफ्रायो ड्रेसफोरखौ रेडि खालामजोबखाबाय बे रेडि खालामनानै दायो दुगैनानै थांसै आरो नोंथांमोनहा आंजों थौदो होमबा लोगोसे नायलांबाय थादो दायो आं देलायखांबाय आरो रेडि जाखांबाय दा थांसै आरो लोगोफ्रा बिराद फन खालामगासिनो माने बिराद इमारजेन्सि जादों आरो ना माने ग्रुपआ दायो माजबादनिया मोनफैबायनो दा जोंखौ सिगां लागोन होदों आरो दा लेंहरगासिनो ओंखायनो थांगानोसै आरो बिराद हाखु दाखु जाबाय दा आं रेडि जाखांबाय आरो नोंथांमोना माबायदि नुखो एसे कमेन्ट खालामबानो जाबाय आं एसे देरबाय आरो फाउन्डेसन फुनबाय एसे स्लाइडनो मानो लायफावाखै थ' होनबा आंजों लोगोसे थांबाय थादो एबार लामायाव गारिनि नेनोसै आं गारि बिथिंबो गैया नै नेगासिनो लामायावनो माया खोमानि आरो माखाय दानोसै आरो दा बेटारि गारि मोनबाय गंसे लेंहरबाय आं फन हरनानै ओमफ्राय सारियालि नेगासिनो आरो दा थांबाय थानोसै नै दायो आं बेटारि गारि गाखोबाय आरो थांबाय थानोसै नैबे जोंनि गरायमारि सक आरोना नैबे सनाइनि नवोदय स्कुल आरो नैबे गेटनिया आरोना बे रौता टाउन मोनफैबाय आरो दायो मोनफैबाय आरो मोनफैनानै दा जोङो रेडि जाखांबाय ड्रेस सेन्स गासिबो गानखाजोब्बाय आरो गासिबो जमा जमानो फरेस्ट बे मोजांस्रि बर' नोंथाङाबो चेनेल दंखायो ना फंबायनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो रावबानो साबस्क्राइब खालामथारा अनलायलायदो गासिबो ना बर'जों बर' अनलायलायबा नोंथांमोननि अननाय मोनबासो बिदिनो बोलो मोनो भिडिअ मोजां लाबोनो ओमफ्राय नोंथांमोनहा अनदो आरो फंबायखौ दे लोगोफोर साबायखर
गासिबो रेडि जागासिनो ओइ मा खालामदों नोंलाय राज मा खालामदों नोंहा राज ओइ सोलोंगासिनो मालाय बिथाङा बिराद इमारजेन्सि फैनानै आरोना एग्जाम दोननाय लास्टमोन ओमफ्राय मारै लिरबोदों मा मारै माखासे दामग्राफोरा जोंनिया जासिगोन आरोना ओंखायनो जों फैग्रोबाय थांनानै मोसानोसै बे रुमावनो जादों आरो कम्पिटिसना दा जोङो नै रेडि जाखांनानै हलाव फैबाय आरो जिरायफैबाय दसे बिदिनो नायफैबाय आरो मा मा खालामदों मा मा खालामाखै मानसिफोर फैबावनो गोनां दङ नै खालि सियार दङ बिथिं माखासे दं मानसिफोर नैबे फोजाखां फरेस्ट धीराज नोंसोर माबा माबि लिरगासिनो आरोना नैबेयावनो जागोन आरो जोंनि कम्पिटिसना बैयो गस्ला गुफुर गाननानै बिखायाव ससमा लानाया बे जोंनि थानेस्वर सार आरो गोदो जोङो नैबेजों बे सारजोंनो माने डान्स क्लास लादोंमोन आरो खान्थालगुरियाव आरो नै फैबावनो गोनां दङ माखासे फैयाखै मानसिफ्रा बिजिमेन बेहा जि अन्थावथाव थागासिनो दायो जागायजेनबाय आरो माबा सोलिसिगोन আমি চিনাকি পর্যায়ে আমি সময় পাইছো আৰু আজি এই ইভেন্টৰ কাৰ্যসূচী প্ৰাক মুহূৰ্তত আমাৰ সন্মানীয় বিজয় মহোদয় দুটা সম্পৰ্ক বক্তব্য দিব আছে
जोब्बाय आरो सोर सोर सेलेक्ट जाखो बेखौ आउट खालामसिगोन बेनिफ्राय बान्था होसिगोन आरो बान्था रानसिगोन दा जों बेखौनो दसे फैनोसै आरो नै बिसोरो 12 बोसोरनिफ्राय 24 बोसोरसिम बिनि कम्पिटिसनाव नै बिसोरो देरहाबाय आरो नै बिसोरो विनार मोनबाय नैबे बिसोर बान्थायाव विनार मोनबाय लोगोफोर दायो माने प्रग्रामा जोब्बाय आरो दा जोङो ड्रेस चेन्ज खालामखाबाय ओमफ्राय चेन्ज खालामखांनानै दायो माने फाइनाल रिजाल्टखौ दिनैनो माबा खालामखासिगोन आरो ब्लक वाइज दिनै सोर सोर सेलेक्ट जाखो बे सेलेक्ट जानायखौ दिनैनो आउट खालामखागोन आरो दा जोङो बेखौ खोनासंनानै थांबाय थानोसै दा लोगोफ्रा नोंथांमोना दा बे भिडिअखौ माबायदि मोनखो माबायदि मोनाखै नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लोगोसे लाइक खालामबानो जाबाय थ' भिडिअखौ आङो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय